हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थालायबाय। ओमफ्राय आंहा नै साहा लोंनायाव सिरा जाबाय आरोना एसे ओंखाम उखैयोना ओंखाम जानाया लेट जायो ओंखायनो आङो एसेबाबो ओंखाम थाबाबो ओंखामखौ जायो। ओमफ्राय दा सिरा दं नालाय आङो सिराखौ साहाजों सोमना जादों आरोना। बे सिराखौ दाख्लैहाय बाबुआ खिनाय जानायाव ओंखाम जायाखैमोन ना मोजाङै जाथों होननानै लाबोबाय। ओमफ्राय गथ'आ जाया मानोथाय सिराखौ जानो सुखुवा खोमा। ओमफ्राय आंसो जागासिनो एसे एसे बिसोरबो रावबो जानाय जायाखै। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। सोरबा नुलायसिगोन जाना मोनदांबा रोंबाय माथो बाबा ना रोंखायोमोन हो मेगना हाबलायलायो खोलना होदो गोलैगोन ओरै हम इखियाव ने ओरै हम ने ओरै हम नै ओरै आजाव अ रोंबाय र' बोखावना र' लेमनाय नायनाय मा बुस्थु मा फिथाइ बे ओमफ्राय आपेल बायदि नै स्रेम स्रेम आरामथार जानाय नायनाय बिगुरखौनो बिगुरखौ जायोना जायाबा जानाय नायनाय गोदै आपेल बायदि गोदै गथ'फोरनो दौवोनो ini mana ini kayak kan tahu bini itu gue coba ini ladang wah sosial थांबावथारगोन आरो है मालाय सोरखौबासो गाबज्रिदों नोंखौ गाबज्रियाखै नै आब'मोननाव थांनो नागिरबाय जोङो ओरैनो बेरायथावथाव बेलासि जाबाय नालाय ओमफ्राय आं गोसोखांनानैथ' आब'मोननियाव बेरायहैनि होननानै लेंदों आरोना ओमफ्राय थांनो नागिराखैमोन थेवबो दा थांनो मोनबाय आरोना बाबा गाखोफैबाय थायो मालाय ना बियो बै ब्रिज फिसा नुबोनायाव बाबा गाखोफैबाय थायो आरोना दाख्लै खनसे बिबौनो साबि होफैनायाव बिबौनि डिउटि मावग्राया बिथिं नालाय वार्कशपआ बेयावहाय
साबि होफैनो फैनायाव फैफानो मोन्दोंमोन नालाय ओमफ्राय दाख्लैफोर खननै खनथाम गाखोफैबावबाय आरोना ओमफ्राय दिनै गाखोनो लेंबावदोंमोन ओमफ्राय आं दिनै गाखोथ'ला दे नुलांखायो होनबाय नालाय दा होनलायलायबाय आरो गावहाबो आरामनो नुलांखायो गाखोला होननानै ओमफ्राय नै बिफांखौ जा गिथावथाव नुयो आंखौ ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय था लामाखौ एसे नायलांदो ओमफ्राय नै मोनफैबायानो आब'मोननि नैबे रेल साइथिङाव बेयाव थांनायाव फैबानो बिदि ट्रेन माबानाय लोगो मोनफैयो आरोना थाथ'नांनाय ओमफ्राय थांनायाव मोनबाथाय आरो फैनायावबो मोनबाय थायो आङो बांसिनानो फैबानो ओमफ्राय मोनखाबायानो न'आ आब'मोननि न' मा दं नायखोमा नां र' बे प्लास्टिक गोसोम गोसोमाव मा दंलाय गिथान प्लास्टिक गोसोम गोसोमाव आराम खालामना दोनदों हा गैखाया ना नङा नैबे सासेया दांथलाव ओरैथिं थांनाय सोरखौबा थुनलाय होनना होनदों थुनलाय बायदि नुदों खोमा आं नुवासै नालाय नंगौ नामा सानदां नङा माने ओरैनिफ्राय ओरैथिं थांनायसो सोरबाखौनो नुदों बे होमबालाय ए लोगोनाव फैनानै थांनोबो हागौ ए उनथिं आंबो खानायखौ थुनलाय बायदि नुदों नुनायालाय एखे थायोना मेरला आब' नै जों नै मोनाखाबायना सा लोंनानै दसे थानानै थांनोसै ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय आब'आ जि मोजां खालामना दोनजोबदों नै मुरि खाजि बानायदों गिटाना मुरि खाजि बानायना होनो नागिरदों जोंनो नै खोनाबाय गिटाना मुरि खाजि बानायनो नागिरदों सामब्राम होनायखौ मा खालामनो नागिरदों मुरि खाजि बानायनो नागिरदों बानायबाय मालाय दे बानायनो लुगैदों जों जासिगोन बानायनायखौ गिटान बानायनायखौ आब'आ गैया अमा फिसा लायदोंनो दाख्लैहाय अमाया गैखालामोन ना गिटान फान